दिपेन बर' सारआ दुलाराय बर' फरायसा आफादखौ बर्थमानाव नेतृत्व होगासिनो दं। फारसेथिं बिटिआर सरकारखौ प्रमद बर' सारआ सालायगासिनो दं। नाथाय दिनै बिथांमोननि गेजेराव फाटाफाटि गोबां मेम'रेन्डाम होबोबाय, गोबां सोलोंथाइखौ लानानै जोंनि हादरनि जौगानायनि, रायजो राजानि जौगानायनि, इयुन जेनेरेसननि जौगानायनि मेन एलिमेन्टआ जाहैबाय सोलोंथाइ। नाथाय बेवहायनो दि सरकारा लेहेम खालामदों, बिनि थाखायनो दिपेन बर'नि खुगानिफ्राय बिटिआर गभर्नमेन्टनि हेंथायै गोबां खोथा आरो दुखु मोननाय आरो गोबां खामानिया जे जायाखै, पेन्डिं माइकआव बक्ता होनायावल' जादों, नाथाय आसल खामानिया जायाखै, बेखौ बिथाङा थर्न फोरमायदों। मा सानो बिनि सायाव नोंथांमोना फोरमायहर, ना बियो ओरैनो बावथिना, ना रियेल बास्तबतायाव बिथांमोना कन्ट्रभारसि जालायमारदों आरो सरकारनि हेंथायै दिपेन बर' सारआ होनमारदोंना होनमाराखै, बिनि सायाव कमेन्ट्स हरबानो जाबाय। स' थेंक इउ।